बासायगिरिफोर जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेनो फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायदों। 2025 मायथाइनि 20 जानुवारि बुहुमनि बयनिख्रुइसिनबो बोलोगोरासिन गोहोगोरासिन हादोर जायखौ आमेरिका होननानै बुङो, बै आमेरिकानि गोदान प्रेसिडेन्टनि सतबांसा लानायनि मोनसे सानमोन। येस, शपथ ग्रहण होननानै बुङो जायखौ बे जादोंमोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगौना जि गोदान प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प दङ, बै डनाल्ड ट्राम्पआ बाइबेलनि सायाव आखाइ होनानै बेबायदि सतबांसाखौ लायाखिसै। डनाल्ड ट्राम्पआ मानो बाइबेलनि सायाव आखाइखौ होनानै मानो सतबांसा लायासै? बिनि सायाव गोबां सोंलुफोरबो फैदों आरो गोबां बाथ्राफोरबो फैदों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों इसोरनि बाथ्रानि गेजेरजों थारैनो डनाल्ड ट्राम्पआ मानोथो बाइबेलनि सायाव आखाइ होनानै सतबांसा लायासै, प्रमिस लायाखिसै, बेखौ जोङो नायगोन। गोबां मानसिफोरा गोबां आलादा आलादा बाथ्राफोरबो बुंनो हागौ, नाथाय अनजाग्रा प्रियफोर, आङो डनाल्ड ट्राम्पआ मा जाहोननि थाखाय बाइबेलनि सायाव आखाइ होआखिसै आरो सतबांसाखौ लायाखिसै, शपथ ग्रहणखौ लायाखिसै, बिनि मोनथाम जाहोन आङो लानानै फैदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ रोखायै मोनथियो। गासै बाथ्राखौ बेखेवलांनायनि सिगाङावनो बै शपथ ग्रहणनि जिथु भिडिअ क्लिप दङ, बै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना दिन्थिग्रोनो हास्थायदों। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो, बेनि उनाव आङो गासै बाथ्राफोरखौ बुंलांगोन जे डनाल्ड ट्राम्पआ थारैनो मानो बाइबेलनि सायाव आखाइखौ होनानै शपथ ग्रहण खालामाखिसै। दे अब्ला प्रियफोर, भिडिअखौ दिन्थिनायनि सिगाङावनो आरोबाव खावलायनो हास्थायलायबाय जे सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होनानै गालांगोन आरो लोगोसे नोंथांमोना सानोब्ला शेयार खालामनो नोंथांमोना शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायग्रोदो। Please raise your right hand and repeat after me. I, Donald John Trump, do solemnly swear I, Donald John Trump, do solemnly swear that I will faithfully execute the office of President of the United States the office of President of the United States and will, to the best of my ability, preserve, protect, and defend the Constitution of the United States. So help me God. अनजाग्रा ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय। 2025 मायथाइनि 20 जानुवारि इउनाइटेड स्टेट अफ आमेरिका, जेराव डनाल्ड ट्राम्पआ आफादगिरि जाबाय, प्रेसिडेन्ट जाबाय आरो बिनिनो शपथ ग्रहण दङमोन 20 जानुवारियाव। आरो बै 20 जानुवारियाव जेब्ला शपथ ग्रहण खालामदोंमोन, प्रमिस खालामदोंमोन, बै समाव बाइबेल लानानै फैदोंमोन, बाइबेलनि सायाव आखाइ दोननानै शपथ ग्रहण खालामनायनि मोनसे फारिलाइ खालामदोंमोन। नाथाय डनाल्ड ट्राम्पआ बाइबेलनि सायाव गावनि आखाइखौ दोनाखिसै। नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौबो थोंजोङैनो नुनो मोनदों। अनजाग्रा प्रियफोर, थारैनो नंगौ, डनाल्ड ट्राम्पआ बाइबेलनि सायाव आखाइखौ दोननानै शपथ ग्रहणखौ लायाखिसै, थारैनो लामाराखिसै। अनजाग्रा प्रियफोर, दा नोंथांमोननो आङो मोनथाम जाहोन लानानै फैदों, बिसेसकै मोनथाम जाहोन। हयथ' बे मोनथाम जाहोना जानोबो हागौ, जायाबो जानो हागौ, नाथाय आंनि गोसोनि मोन्दांथिनिफ्रायसो आङो बाथ्राखौ बुंनो नागिरदों। सेथि बाथ्रा नोंथांमोननो बुंनो नागिरदों, डनाल्ड ट्राम्पआ जानो हागौ बै समाव बाइबेलनि सायाव आखाइखौ होनो थाखाय बावबाय। बे मोनसे जाहोन जानो हागौ। मानो बावनो हागौ? बे जाहैबाय मोनसे रंजानाय, गोसोनि खुसि, जेरावहाय आमेरिकायाव आरोबाव नैथि बारनि थाखाय डनाल्ड ट्राम्पआ आफादगिरि मासियाव जिरायसिगोन, प्रेसिडेन्ट जानानै गासै इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकाखौ दैदेनसिगोन। बेनिनो रंजानायाव हयथ' जानो हागौ डनाल्ड ट्राम्प बिथां सारा बाइबेलाव आखाइ होनानै जि सतबांसा शपथ ग्रहण दङमोन, बैयाव बाइबेलाव आखाइ होनो बावबाय। नैथि बाथ्राया जानो हागौ जे डनाल्ड ट्राम्पआ गोसोआव माबा मोनसे आलादा रोखोमनि बाथ्रा सानबाय थादों, जायनि जाहोनाव बियो बाइबेलनि सायाव आखाइ होनानै शपथ ग्रहण खालामाखिसै। येस अनजाग्रा प्रियफोर, बिथांनि गोसोआव माबा मोनसेसो सोलिगासिनो दङ। बिथांनि गोसोआव बिथाङा माबा मोनसेखौ सानगासिनो दङ, जायनि जाहोनाव बियो बाइबेलाव आखाइ होआखिसै। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर जाहोनफोरा हयथ' आंनि बुंनाया गोरोन्थिबो जानो हागौ, नाथाय बेयो आंनि मोन्दांथिसो, हयथ' बेबायदि जानो हागौ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, थामथि बाथ्राया गोबां गोनांथिथार बाथ्रा आरो बे बाथ्रानि थाखाय हयथ' जानो हागौ डनाल्ड ट्राम्पआ गोथार बाइबेलनि सायाव आखाइ होनानै सतबांसा लायाखै। बे थामथि बाथ्रायानो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ मोजाङै मोनथिनाय सासे बेक्ति डनाल्ड ट्राम्पआ। नंगौ, बिनिखायनो बियो गोथार बाइबेलनि सायाव आखाइ होनानै सतबांसा लायाखै, शपथ ग्रहणखौ लायाखै।
मानोना इसोरनि बोसोना बे बिसयाव जोंखौ साफ्रोमबो ख्रिस्टियान सुबुंफोरखौ साफ्रोमबो सुबुं माहारिफोरखौ मोजाङै बुंथिनानै दोनदों। दा बे बिसयखौ मोनथिनो थाखाय जोङो माखासे बाइबेल सिरिफोरखौ जोङो नायनो नांगोन जे डनाल्ड ट्राम्पआ मानो बाइबेलनि सायाव आखाइ होनानै सतबांसा लायाखैमोन एबा शपथ ग्रहणखौ खालामाखैमोन। माथाइनि बाबालाब 33निफ्राय लानानै 37 सिरिसिम आङो फरायनो हास्थायदों। गोदोनि मानसिफोरनि बुंनाय बे बाथ्राखौ नोंसोरो खोनाबाय, गावनि समाय लानायखौ दासिफाय, फोरबुनो लागै जेखौ सिमान लायो बेखौ जाफुंहोदो। नाथाय आं दा नोंसोरखौ होनो, नोंसोरो समाय दालाथार, नख्रांनिबो समाय दाला, मानोना बे इसोरनिसो सिंहासन, एबा बुहुमनिबो समाय दाला, मानोना बुहुमा इसोरनि आथिं गाग्रा, जेरुसालेमनिबो समाय दाला, मानोना बे गेदेर राजानिसो नोगोर। नोङो गावनि खर'नि मुङैबो समाय दाला, मानोना नोङो गावनि खर'नि खानाय मोनसेखौबो मोनहोनो एबा समायहोनो हाया। नोंसोरनि बुंनाया नंगौब्ला नंगौ, नङाब्ला नङा, बेल' जाथों, बिनि बांसिना सैताननिफ्राय उजिखाङो। प्रेज द लर्ड अनजाग्रा प्रियफोर, थारैनो डनाल्ड ट्राम्पआ इसोरनि बे बोसोनखौ मोजाङै मोनथिगौमोन। डनाल्ड ट्राम्पनि इसोरनि बाथ्राखौ मोनथिनाय बाथ्राया मामोन? बे बाथ्रायानो जाहैबाय, सैथोब्ला सैथो जाथों, नंगौब्ला नंगौ जाथों, नङाब्ला नङा जाथों, बिनि बांद्राय खालामनो नाङा। जुदि बिनि बांद्राय खालामोब्ला बाखिफ्रा सैताननिफ्रायसो फैयो। आरो लोगोसेनो माखौ मोनथियोमोन बियो? सोरनिबा खर'आव दांनानै प्रमिस लानाया गोरोन्थि, आरो बुहुमनि मुङै, बुहुमनि सिङाव थानायफोरनि मुङै आरो अख्राङाव थानायफोरनि मुङै समाय दाला। बे जाहैबाय इसोरनि बिथोन, आरो डनाल्ड ट्राम्पआ इसोरनि बे बिथोनखौ मोनथियो। दिनै गोबां ख्रिस्टियान सुबुंफोर दङ जायफोरा इसोरनि बे बोसोनखौ, इसोरनि बे आइगियाखौ बावनानै थायो। बावनानै थानायनि जाहोनाव जोङो गोबां समाव आइनि खर'नि दांनानै प्रमिस लागोन, आङो बेखौ मावाखै होनगोन। सोरबाया सोरनिबा खर' दांनानै प्रमिस लागोन। सोरबाया बाइबेल दांनानै बुंगोन आं बे खामानिखौ मावाखै। सोरबाया बाइबेलखौ हमनानै बुंगोन बे खामानिखौ आं मावदों होननानै। बेबायदिनो गोबां रोखोमनि सतबांसा प्रमिस सापर्ट जानायखौ नुनो मोनो। बाट एकर्डिं टु बाइबेल इट्स रं। बाइबेलनि बायदिब्ला बे गासै मावनायफ्रा गोरोन्थि, आरो बे बाथ्राखौनो डनाल्ड ट्राम्पआ मोजाङै मोनथिगौमोन, जायनि जाहोनाव बियो बाइबेलनि सायाव दांनानै सतबांसा लायाखै। आरोबाव मोनसे बोसोन फरायनो हास्थायदों, बेनो जाहैबाय जाकुबनि बाबालाब 12 सिरि। बिदा फंबायफोर, आङो नोंसोरनो बेखौनो बुङो, नोंसोरो समाय लानो नाङा। नोंसोरो सोरगोनि, बुहुमनि एबा मुङा मुंसेनिबो मुङै समाय दाला। नोंसोरो इसोरनि बिसाराव गोग्लैयै बादि नंगौब्ला नंगौ, नङाब्ला नङा बुंदो। इसोरनि फिसाफोर, बे बाथ्राखौ डनाल्ड ट्राम्पआ मोजाङै मोनथिगौ, जायनि जाहोनाव बियो बाइबेलनि सायाव आखाइखौ लानानै शपथ ग्रहण खालामाखिसै। नंगौब्ला नंगौल' जाथों, बेखौनो बियो खालामबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनै डनाल्ड ट्राम्पआ इसोरनि बोसोनखौ मोजां मोनथिगौ, सासे मोजां मोनथिग्रा, इसोरनि बोसोनखौ मोजां मोनथिग्रा सासे लिडार, आरो जायनि जाहोनाव बियो बाइबेलनि बिसय बेबायदिबो बाथ्रा बुंदों। नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिप दिन्थिबावना होनो नागिरदों, नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायग्रोदो। Christianity are the biggest things missing from this country, and I truly believe that we need to bring them back, and we have to bring them back fast. I think it's one of the biggest problems we have. That's why our country is going haywire. We've lost religion in our country. All Americans need a Bible in their home, and I have many. It's my favorite book. It's a lot of people's favorite book. This Bible is a reminder that the biggest thing we have to bring back America and to make America great again is our religion. Religion is so important. It's so missing, but it's going to come back, and it's going to come back strong, just like our country is going to come back strong. In the end, we do not answer to bureaucrats in Washington. We answer to God in heaven. Christians are under siege. We must protect content that is pro-God. We love God, and we have to protect anything that is pro-God. We must defend God in the public square and not allow the media or the left-wing groups to silence, censor, or discriminate against us. We have to bring Christianity back into our lives and back into what will be again a great nation. And I think you all should get a copy of God Bless the USA Bible now and help spread our Christian values with others. There you have it. Let's make America pray again. God bless you, and God bless the USA. आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनायनि गेजेरजों एसेब्लाबो आइडिया मोनदों, माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हादों। जि बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गोहोगोरासिन जि आमेरिका दङ, बे आमेरिकानि जि दानि सोलिबाय थानाय 2025 नि जि प्रेसिडेन्ट दङ,
जि प्रेसिडेन्टआ डनाल्ड ट्राम्प सार बिथाङा जेरैहाय बाइबेलनि बिसय बुंदों आरो गासै बाइबेला मोनफ्रोमबो नखराव थानो नांगौ होननानै बुंदों बियो बाइबेलनि बिसय मोजां मोनथिगौ जे बाइबेला इसोरनि बोसोन आरो इसोरनिफ्राय फैनाय मोनफ्रोमबो राव आरो बियो मानसिखौ जौगाहोनो हायो बियो मानसिखौ देरहाहोनो हायो मानसिखौ गोग्गो खालामनो हायो आत्मिक जिउआव बोलोगोरा खालामो आरो मानसिखौ फोसाबनो हायो बे इसोरनि मोनसे बोसोन होननानै बियो फोथायो जायनि जाहोनाव बियो थांनाय जि सतबांसा प्रग्राम दङमोन फारिलाइ दङमोन 20 जानुवारियाव बे 20 जानुवारियावबो बियो बाइबेलनि सायाव आखाइ होनानै सतबांसा लायाखसै आरो बियो इसोरनि बोसोनखौ मोनथिनायखायनो आरो इसोरनि बोसोनखौ बियो मानिग्रा डनाल्ड ट्राम्पनि बे मावनायनि गेजेरजों बे खामानिखौ दिन्थिनायनि गेजेरजों नों आंबो सोलोंनांगौ दङ अनजाग्रा प्रियफोरजोंसो गोबां समाव जोङो नंखाय बाखायैनो मानसिफोरनि मुं लानानै सोरबा बिमा बिफानि मुं लानानै सोरनिबा मोदोमाव दांनानै बबेबा इसोरनि सोरजिनाय बै बुहुमनि मुं लानानै नख्रांनि मुं लानानै माब्लाबा सत बांसा लानो नागिरो बियो जोंनि गोरोन्थि इसोरनि बोसोनखौ जों बावनानै थायो नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ रोखायै बुंदों मोनथिहोदों जे बुहुमनि मुङै बुहुमाव थानाय बुहुमनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बेसाद मुवानि मुङै समाय दाला नख्रांनि समाय दाला जोंनि बुंनांगौ बाथ्राफोरा नंगौब्ला नंगौ नङाब्ला नङा बेसांखिनिल'सो जाथों होननानै बुंदों जों बे बाथ्राखौ माब्लाबा बावनानै थायो अनजाग्रा प्रियफोर दिनै डनाल्ड ट्राम्पआ जोंखौ बेखौ गोसोखांहोदों बाइबेलनि फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ गोसोखांहोदों जोंबो गोसोखांनांगोन आरो जोंबो जिउआव बेबायदिनो मावनो नांगोन जोंनि रायज्लायनाय जोंनि बुंनायफ्राबो बेबायदिनो केबल नंगौब्ला नंगौ नङाब्ला नङाल' जाथों नाथाय बाइबेलनि सायाव दांनानै प्रमिस लानाय सतबांसा लानाय सोरनिबा मोदोमाव दांनानै सतबांसा लानाय बिमानि खर'खौ सतबांसा लानाय बिफानि खर'खौ सतबांसा लानाय सोरबा गथ'नि मुङै सतबांसा लानाय बेफोर गासैफोरखौ नागारनो जोङो नांगोन इसोरनि बोसोना जोंखौ बेखौ फोरोङाखै दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर बे भिडिअनि गेजेरजों जोङो निस्सय माबा मोनसेब्लाबो बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैफिनदों एबा जों सोलोंनो हादों इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन दानि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह थेंक इउ